guys, खुलुमबाय बयखौबो ओमफ्राय दिनै नोंथांमोनखौ आंनि सिगाङाव लाग्रोबाय ओमफ्राय दिनै आं KTM बाइक सालायगोन बेनो जेब्ला नैबे आं ग्राफिक्स होनाय भिडिअखौहाय आपल'ड होदोंमोन ना अब्ला गोबां मानसियानो सोंहरदों बे ग्राफिक्सनि माने प्राइसआ बेसेबां लाया दा नोंथांमोननो आं जे बाइक मालिक बेनिफ्रायनो खोनासंसिगोन बेसेबां लाया र' बे जे बाइक ग्राफिक्स होदोंमोन ना बेसेबां लाया बाइक ग्राफिक्सआव 3,400 थांबाय गासै 3,400 गासैना मा बायना नों मा बायामोन अनलाइन नामा बायनाया अनलाइनावहाय ना फ्लिपकार्टआव दा नोंथांमोना ब्र'नि माने खुगानिबो खोनाखाबाय नैबे KTM जे ग्राफिक्स बायनाय बियो अनलाइनाव बायदोंमोन ब्र'आ ओमफ्राय बेखौहाय नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायदोंमोन बिसोर मिथिखायो माने बङाइगावआवहाय UC गेटआवहाय RS ग्राफिक्सआव बेखौहाय लागायदों ओमफ्राय दिनैहाय आं बे बाइकखौ दिनै सालायगोन आरो जोंजों लोगोसे दं ब्रादार टिंकु ओमफ्राय नोंना चेनेल नामाथ' सोलायबाय ब्र' दा मा लाखो नों चेनेल नामाखौ PN Vlogs लाबाय ब्र'आ चेनेलनि नेमखौहाय नोंथांमोना सोरबा साबस्क्राइब खालामाखैला बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै आरो बिथांखौबो सापर्ट खालामबाय गाइस अब्ला जों दायो बहा थांगोन ब्र' प्लानिंआ डेस्टिनेसना दाबो प्लानानो जायाखै जायखिजाया ओइ साइडजों आरो गवालपारा साइडजोंहाय मेघालया नांहैनोबो हागौ दे गाइस होमब्ला नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादो गाइस KTM सालायनोसै KTM लेट्स गो गाइस लगाओ दा उनसोर आं ब्र'आ आंनि बाइकखौ सालायदों आं बिनिखौ सालायथ'बाय ओमफ्राय बोसोराबो जोबसिगोन 2021 आ बेनो लास्ट राइड जागोन जोंनि टिंकु ब्र' हेल' ब्र' दा जों नै राखालदुबि फैबाय नैबेजोंहाय गुवाहाटीबो थांनो हायो तेजपुर ओमफ्राय जों दायो ओरै थांगोन गवालपारा रड माने आं बे KTM बाइकखौ आं सालायबाय थायाना बिराद खस्थ' मोनो आरो हेन्देलाबो गाहाय जाहैबाय बेबो आं जा हायो सालायनोसै बेसेबां सालायनो हायो ब्र'नि बाइकखौ नोंथांमोना जे आंनि सिगां भिडिअ जे ग्राफिक्सनि आपल'ड होदोंमोन बेखौहाय गोबाङानो माने नायदों मोजां मोनदों नै बिथिं लामाया वान वेल आरोना माने बिराद खस्थ' जाबाय र'डआव सालायनोहाय माने हाइवेफ्रावला बिन्दास जायो आरो गोसोबायदि नों थांनाया थांबाय फैनाया फैबाय नै बेयावनोलाय एसे माने रिस्कि जायो बे जायगायावहाय आरो दिनै आं नोंथांमोननि सापर्ट मोननानैहाय 11K साबसक्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय स' बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने गोजोननाय जासिहरबाय आरो नोंथांमोना जाहाथे आंखौबो जेब्लायबो सापर्ट खालामबाय थायो नै बिनिफ्राय दा लामा मावगासिनो दं साइडजोंहाय नै ओरैथिंहाय माने मोजां जासिगोन एबार लामादे ओरैहाय थांनाया थांनाय फैनाया फैनाय जासिगोन लामाया दा जों बेयाव फिल आप खालामना लादोंसै थावा बिराद खम $94.57 लागाव दैसो सोबाय नै बाइकआव सहैगोन नालाय बेजों सहैगोन जोबलांसिगोन ना
जों दा फिउला खालामखांबाय बाइकआ फुरा दै लोंबाय दायो गोसो बायदि सासिलांगासिनो एबार बेबायदि लामायावसो बरिया मोजां सालायनो बाइकखौ बुम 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 So guys, जों दायो नै गवालपारा जगिगफा ब्रिज मोनफैबाय बरिया ओरैबायदि बरिया ना गाइस जगिगफा गवालपारा ब्रिजआ guys, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ बटना हो लोगोफोर लागाव जय बर' हारिनि बुम बुम जों दायो माने बाइकखौ चेन्ज खालामफिननोसै ब्र'आ ब्र'निखौ सालायनोसै ओमफ्राय आं दा आंनि हिमालयानखौ सालायफिनसिगोन चलो माने आं KTM बाइकफ्राखौ माने सालायफेरबाय थायाना एसे आखाइ सानाय मोन्दों आं ओंखायनो आं आंनि हिमालयान बाइकखौ सालायफिनबाय माने बेथ' हेन्देलाबो गोजौ जाहैबाय ओमफ्राय जों दायो सहैनो थाखाय जोंना लकेसना 83 किल'मिटार दङ लोगोफोर नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादो दा माने जोंबो गोदानसै आरोना बे जायगायाव थांगोना दा नोंथांमोननो केपसन होजोबसै आं खोन्थाहैसिगोन मा जायगा ओमफ्राय गाइस माने बेयाव भिउआ ओरैबायदि बरिया बैयो माने हाजो आरोना लामाखौनो माने ओरै हाजो सिदा थांनाय बायदि नुयो वाव गाइस व्हाट अ बिउटिफुल भिउ एकदम लामाफ्रानो खेंख्रा खेंख्रि नै बेनोसै नै हाजोआ बेनिफ्राय हाजोखासै जायगाया बिराद थान्दा गुसुथार सिगाङाव नै बाइक गंसे दं आसोरफ्रा ज' सोलायबाय दां गाबगांखायल' बिसिनि बाइकआ ओरै बाबा रे दा नै जों माने लकेसनसिम मोनफैबायानो दा बेयावहाय एन्ट्रि फिस लायो 20 पार बाइक एयारपर्टआ किमान दूर 1 किल'मिटार आरो बेनिफ्राय 1 किल'मिटार दंबावो नै हेल' लोगोफोर फाइनालि जों लकेसनाव मोनफैबाय बे प्लेसनि नामा जाहैबाय हुहुआ पिकनिक स्पट मेघालयआव दं बे रस एसे जायगाखौ आं नोंथांमोना देखायनोसै माबायदि बिथिं नै ओरैथिं पिकनिक जालागासिनो दं ओरै दं हाजो नै गोजौनो सानसेट ओइ मानसिफ्रा नै टिमाव दं गोजौआव दा जों थांनोसै नै ओरै थाबाय थो ब्र थाबाय थो अन्थाइबारि गोजासो जायगायानो
bro मोजां फै मोजां so guys नोंथांमोना दिनाव नागोन माने दै बाज्रुमग्रा जायगा आरोना बेखौनो एकदम फट'आव जि मोजां नुयो ओमफ्राय जों फैबाय दायो माने वाटारफल गैया आरो bro माबोरै मोनदों फैनानै गोसोखौ दानसै गोजोनदों दैयाबो गुसु गोसोआबो गुसुल' मोनलायलायखादों गुसुआनो गुसुखा माने ओरैबायदि अन्थाइ गोजाना नों वाटारफला बेनोसै ओरैनोसै माथो फट'आव ओरैबायदि मोजां नुखायोना रायलायजाया आरो फट'आव ओरैबायदि मोजां नुयो माने गोजौनिफ्राय दै बाज्रुमनायनि वाटारफल नुयो ओमफ्राय दा फैबाय जों नुफैबाय माने ओरैबायदि असाइस माने गोसोखौ बांद्राय गोजोननाय मोनाखिसै बे जायगायाव फैनानैहाय माने आं सानदोंमोन कि माने गोजौनिफ्राय वाटारफल माने बाज्रुमनाय दै दं सानदोंमोन आं दा बेयो माने दै बाज्रुमनाय दं ओमफ्राय बेयावनो मानसिफ्रा आथिं जालायो बे जायगायावनो ओमफ्राय गोजौ अन्थाइफ्राव जिरायनानै दं आरोना आरो मोनसे ओमफ्राय गाइस नोंथाङा दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकन होदो ओमफ्राय दा जों बेनिफ्राय थांफिनसिगोन माने बांद्राय मोनाहानो हाया माने बाइक सालायनो बिराद खस्थ' जायो थांनायावहाय दा मोनाबाथाय आं बिराद खस्थ' मोनखायो आरोना बाइक सालायनोहाय स' गाइस नोंथांमोन बयनोबो एडभान्स हेपि निउ इयार आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय स' लोगोफोर बाय बायसै